हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ दे लोगोफोर स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै बर' सावथुननि सायावहाय फिन आपडेट लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर बिथां गोजोन बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन जाय सावथुननि मुङानो जादों सानबोलावरि स' ओमफ्राय लोगोफोर बे सानबोलावरि मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय बिथां सोरां नार्जारि पुजा मोसाहारि गुनुबथि जायखौ दांखोलोदो मुङै मिथियो जेंगाव आरो लोगोसे जुनमनि दैमु आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे सानबोलावरि मुंनि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 7 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन जानांगौ आरो नोंथांमोना गोबाङानो आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन चेनेलावहाय गोबाङानो एपिसड 7 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन आरो नोंथांमोना बेनि पार्ट 8 बा एपिसड 8 खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाना दंमोन बिथांमोना दाखालिसो बेनि पार्ट 8 खौबो रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर जुदि दासिमाव नोंथांमोना सोर नायाखै बयबो नायहैदो आरो सोर नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर स' लोगोफोर बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि आरो नोंथांमोना एपिसड 9 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा जुदि नोंथांमोना बेनि एपिसड 9 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर बेनि एपिसड 9 खौबो बिथांमोना थाबैनो आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन चेनेलावनो बिथांमोना थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर बे सानबोलावरि आबुं बर' सावथुना दायो गेजेर नांबाय दे लोगोफोर आरो बारा गोलाव गैलिया लोगोफोर नोंथांमोना बेनि पार्ट 9 खौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर लोगोसे दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होयोब्लानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फुल मुभि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ थाबैनो मोनथिबाय थायो